जोंनि लिडार दैदेनगिरिफोरा गय फाथै लानानै बिथांमोनखौ मान बावहोयो, सोरखौबा आर'नाइ गानहोयो, सोरखौबा गामसाजों बरायो, सोरखौबा फुल माला गानहोनानै बरायनो गोनां जादों। एसे सुबुंफोरजों धरना खाजि खुसि बायदिसिना खालामनानै बायदिसिना स्ल'गानजोंहाय सोंखारि जानो गोनां। गोदना बोखे बोखा फिदिं फिदा नायलाजोब्बाय, फिदिंनानै बबेथिंहाय दङ सुइजारलेण्डआ होन मै जेल' थाखौथे बड'लेण्ड हयजाबु बे जोंनि बिटिआर बर' राव गेवलांथों होननानै होसिख्रावबाय थायो। बुजिदोंबाबो बुजियाखैबाबो आखाइ खबनाया गोनांथार। जों बयबो रंजानांगौ, बाजानांगौ, फुर्तियाव थानांगौ। दिनैहाय दिवालि फैगासिनो दं, दिवालिनि जों रंजानांगौ। जोङो गोजोन फैनायनि उनावबो थांनाय 3 बोसोर रायजो राजाफ्रा माबा गिहां गरखां जों बिदि नुदों। जोङो 10,000 जोंनि वार्कारफोर आरो 5,000 बाइक मटर बाइक लानानै जोङो क'क्राझारनि ग्रिनफिल्डनिफ्राय बहा मोनगोन मेन्टेलि पिस। 3 बोसोर जालांबाय, नाथाय बयनिबो खुगा खुगा नैबे पिस सोदोबखौ खोनाबाय थानो मोनगासिनो दङ। आरो लोगोसेनो मोनसेबो बेबायदि प्रेस मिट गैया जेरावनाखि बिथांमोना गोजोन थासारि फैबाय, पिस फैबाय, नैबे रावखौहाय साफ्रोमबो UPPL दोलोनि दैदेनगिरिफोरनि खुगा खुगा जोंनि बे मोनसे स्ल'गान बायदि जालांबाय। बेयो जिखुनु रादाबानो फोसावा मानो, जिखुनु मेसेज फोसावा मानो, बिथांमोननि साफ्रोमबो लिडारफोरनि खुगायाव नैबे मोनसे सोदोब पिसखौहाय बिथांमोना बुंथारनांगौ बा बिथांमोना बुंथारो। बेखौ बुङाब्लानो बिथांमोना बुंनायबो जागायजेना आरो फोजोबनायावबो बेखौनो बुंगोन। दिनै फिन खनसे क'क्राझार जिल्लायाव बाइक रेलि मोनसे लादों बिथांमोना पिसनि मुङाव, गोजोन थासारि फैबाय होननानै। एकर्डआबो पिसनि मुङाव जालांबाय, नाथाय सान्ति सुक्ति पिसनि सायख'ग्रा बिथांमोना सोरमोन? फाउन्डार बिथां जि आफादखौ लानानै पिस सुक्ति खालामदोंमोन, सान्ति सुक्ति खालामदोंमोन, बे फाउन्डार बिथाङा दिनै जेलाव दङ। नाथाय पिसआ फैबाय। गोबां इयुथ्सफोरा आनएमप्लयड, दासिमबो मोनसेबो भेकेन्सि बा मोनसेबो जब फोसावनाय खुगाजों खोनाबाय, नाथाय प्रेक्टिकेलि जों दासिमबो नुनो मोनाखै। नाथाय पिसआ फैबाय। रिहेबिलिटेसननि नामाव सोरबाया मोनदों, सोरबाया मोनाखै। सोरबाया सार्भिस प्रभाइडार हिसाबै सोरबा खामानि मोनदों, सोरबाया मोनाखै। नाथाय पिसआ फैबाय। दफाफोरा इमप्लिमेन्टेसन जाजोबाखै, सोरबाया जाजोबागौ मानि थाबैनो मावफुंनांगौ, नङाबा जों आन्दलन खालामफिनगोन होननानै बुंनाय राव। नाथाय पिसआ फैबाय। सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम जितु न' मोननाय सरकारि न', गोबां सम जाबाय बियो, बै समनिफ्रायनो बेयो दिनैसिम सोलिगासिनो दङ। आरो बर्थमान दा न' मोननाय 2011-12नि सेन्सासनि मथे न'फोरा मोनगासिनो दङ। नाथाय किसुमानफोरा न'खौ लुफुंजोबनो हायाखै, मानोना बै समनि बाजेटजों दानि बाजेटजों मिलायला। नाथाय जेरैखि जाया बिथांमोना लुनानै दिन्थिनांगौ, आरो बिनि थाखाय गोरिब गुन्द्राफोरा हालाय हाफाय जानो गोनां जादों। बेबो पिस फैबाय, बे बिथांमोननि स्किम। दाबो गोबां ओनसोल दङ जेरावनाखि गारि गंसे हाबनो हायि लामा दथाफोरा ओरैबायदि, हान्था मेलानि थाखाय ओरैबायदि खस्थ'। नाथाय पिसआ फैमारबाय। न'खराव बानलु संख्रिनि दावरावआनो दासिमबो जोबाखै। मा मावगोन, मा जागोन, बोरैहाय सोलिलांगोन, बहा फरायहोगोन, सिमाङा गिदिर, नाथाय खामानिया जोबोद फिसा। नाथाय पिसआ फैबाय। बेंगलर, हायद्राबाद, राजस्थान बायदि सोहोरफोरावहाय दावबायनो गोनां जादों जोंनि इयुथ्स, जोंनि लाइमोनफोरा। नाथाय जोङो मिथिगौ थांनाय समफोरावहाय 1 vote 1 job होननाय माखासे रादाय होदोंमोन। नाथाय पिसआ दिनै फैमारबाय। बिथांमोना जबखौ दिनै मोनमारबाय। बेनिखायनो बिथांमोना दिनैनि समाव बेंगलर, राजस्थान, हायद्राबाद बायदि सोहोरफोराव थांनानै दावबायहैनानै आलाय सिलाय जानो गोनां जादों। दाखालि बावैसो सासे सुबुङा अबथिरा जिउ गोमानो गोनां जादों। नाथाय बेबो पिसआ फैमारबाय। मानगोनां CM प्रमद बर' बिथाङा सानसे समाव बुंदोंमोन, कम्पानि लुगोन, जोंनि जायगायावनो जागोन, जोंनि ओनसोलावनो जोङो कम्पानि लाबोयोब्ला जोंनि इयुथ्सफोर, लाइमोनफोरा बेवहाय खामानि मावनो थाखाय खाबु मोनगोन। दरखार गैया गुबुन सोहोराव थांनानै आलाय सिलाय जानो। नाथाय दिनै कम्पानिबो फैबाय, पिसबो फैबाय। लोगोसे जोंनि बेकार लाइमोन इयुथ्सफोराहाय गोबां एंगेज जानानै दङ, गोबां साख्रि थिसनबाय बिथांमोना। नाथाय बेलाफारसेथिं टेट उथ्रिसारनाय माखासे बिजाथिफोरा धरना होसिख्रावनायफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। दान खनसे, खननै, खनथाम बारलांबाय। माब्लाबा बुङो सेप्तेम्बर, माब्लाबा बुङो अक्ट'बर, नै जानोसै, गाबोन मोननोसै। नाथाय थेवब्लाबो जों बुंनांगोन पिसआ फैबाय।
मोनब्रै जिल्लानि उनाव मोनबा जिल्ला जाबाय, बेनि उनाव माखासे 41था गामि थिसननायबो जाबाय। बिटिआरनि एरिया गोबां गुवार जाबाय, नामानो बेसेबांबा गिदिरखा। बेनिखायनो खुगाजों बुंब्लाबो जायो, पिसआ फैबाय। साननैसो सिगां बर' सुबुं सानै आलफानि मुङावहाय रायजो राजाफोरजों हमख्रबनानै बुग्लुं सुग्लुं खालामजादों। बे माबायदि जाथायफोरा? नाथाय जाय बिथांमोना दिनै जोंखौ सान्थि सुक्ति खालामहोदों, बिथांमोना दासिमबो नैबे मोनसे संगठनखौहाय पिस थकआव मानो लाबोनो हायाखै? नाथाय जोंनि बिदिनो गुबुन गुबुन फिसा फिसा ट्राइबेल संगठन, ट्राइबेल कमिउनिटिफोरनि गोबां जिबायदि अर्गेनाइजेसनफोर दंमोन, बेफोरो गासिबो दिनै सारेन्डार जाजोब्बाय। दिनै मेन स्ट्रिमाव फैबाय, समाजाव फैबाय, नाथाय बिथांमोना दासिमबो लाबोनो हायाखै। अब्लाबो पिसआ फैबाय। दिनै राजनितिनि नामाव नाफामफोरखौ बाद दोन्थ'नानै गुबुन हारिखौ बयखौबो जोङो आथिं खुलुम खुलुम सिबिनो गोनां जायो जेब्ला इलेक्सन बिसायख'थिया खाथि खाथि फैयो। जोंनि लिडार दैदेनगिरिफोरा गय फाथै लानानै बिथांमोनखौ मान बावहोयो, सोरखौबा आर'नाइ गानहोयो, सोरखौबा गामसाजों बरायो, सोरखौबा फुल माला गानहोनानै बरायनो गोनां जादों। नाथाय निजेनि थैनि फारसे बिथांमोना उनथिंहाय खनसे नायफिनहरनो थाखाय सम गैया। नाथाय खुगाजों बुंब्लानो जायो, पिसआ फैबाय। ससियेल मिडियायाव गोबां गोसारबाय, गोबां एडभार्टाइजमेन्ट जाबाय, गोबां दैदेनगिरि, गोबां सोद्रोमाफोर, उन्दै गेदेर बोराय बेन्थ' गासिबो सुइजारलेण्डखौ नायनो थाखाय क'क्राझारसिम दावबायहैयो। अब्ला नुहैबाय मा? गोदना बोखे बोखा फिदिं फिदा नायलाजोब्बाय, फिदिंनानै बबेथिंहाय दङ सुइजारलेण्डआ होननानै, नाथाय सुइजारलेण्डखौ नुनो मोनासै। अब्लाबो पिसआ फैबाय। गणतान्त्रिक अधिकार बयहाबो दङ, डेम'क्रेसिनि मोन्थाया बयहाबो दङ होनै होनै दिनैनि समावहाय ग्लोब ग्लोब सेन्ट्रेल दोलोफोरजों गाग्लोबजागासिनो दङ। मोसौ दरग जेरै होयो ओरैबायदि फिदिंजागासिनो दङ। बेखौ हले रावबो नुनो थाङाखै, नुब्लाबो नुवाखै, खोनादोंबाबो खोनायाखै, मोनथिब्लाबो मोनथियाखै, जानायखौ नुदोंबाबो नुवाखै। नाथाय पिसआ फैबाय। जोथ्रोदला जोथ्रोदलि, नारगारला नारगारलि खालामजागासिनो दं। अब्लाबो पिसआ फैबाय। गावजों गाव नारा नाथा जुजिलायगोन, नाथाय गुबुना जेब्ला गादबो, गुबुना जेब्ला सोंखारियो, गुबुना जेब्ला गाज्रि नोजोरजों नायो, अब्लाबो बिथांमोना गुरु, बिथांमोनानो इसोर, बिथांमोनानो आनान गसाइ, बिथांमोनानो सोरजिगिरि, बिथांमोनानो गासिबो बै साननैसोनि गादिखौल' लब खालामनानै दिनै सारा रायजो राजाफोरखौहाय पिसनि मुङावहाय जायगा थाइसेयावनो फिदिंगासिनो दङ। बानलु फान्थाव बेदर गोसोम, खांख्राइ, खर' गैयै खांख्राइ, मेलेम गैयै खांख्राइ बायदिसिना रावजोंहाय दिनै गावजों गाव दान्थे बिदान्थे खालामलायबाय थानायखौ नुनो मोन्दों। नाथाय पिसआ फैबाय। जोंसार जनक हेमन्त नागेश्वर बिथांमोन बायदिया दिनै निहाथ सुबुंफोरा दिनै सोरनिबा फाव फान्दायनायाव जिउ गोमानो गोनां जादों। नाथाय पिसआ फैदों। बिफानि मुं मोनथियालासे, बिफाया सोर होननानै मोनथियाजासे सासे गथ'सानि मेगनाव दिनै मोदै गनो गोनां जादों। बानलु संख्रिनि हाबाथुरि, फारसेथिं गावनि बिसिखौ गोमानो गोनां जादों, सोरबाया गावनि फिसायखौ गोमानो गोनां जादों। नाथाय पिस फैदों होननानै जोङो बुंनांगोन। जिउनि राहा लामा नागिरनानै गुबुन दाब दाब सहरफोरावहाय दावबायहैदों, खामानि नागिरबायदों, सान्दुं थिं-थिङाव दिनै लेबार हाजिरा मुजिरा मावनो गोनां जादों। ओरै बेलाफारसेथिं न'खरथिं फारसे सोरनाबा बिसिया खारखुमाबायनो, सोरनाबा फिसाया खारखुमाबायनो, नै बेबायदि अबस्थाजों मोगा मोगि जानो गोनां जादों। नाथाय पिस फैदों। जोबथेसालिनिफ्राय बोरै बारग'गोन? जोबथेसालियाव लांगोन नामा? फैसिगोन नामा? बोरै हागोन बोरै हाया जुजिदों, रोंबाबो रोङाब्लाबो नाजादों। नाथाय पिसआ फैबाय, सुक्तिया खालामबाय। नाथाय बिथांमोननि जिउआव दासिमबो पिस गैया। अब्लाबो पिसआ फैदों होननानै जों बुंनांगोन। हानायासो हालांबाय, नाथाय हायैया दिनैसिम हाजिरा मुजिरा मावनानैब्लाबो कट गोसोम गाननायनोसो रां थफ्ला हरनो ना निजिनि न'आव माइरं गरनैसो लांनो, नैबेबायदि अबस्था जानानै फैदों। अब्लाबो पिसआ फैदों होननानै बुंनांगोन। फ्लेक्स बेनार लानानै गोदनायाव आलायनानै दिनै लामा लामा बिबायनो गोनां जादों। दिनै बेबायदि अबस्था देखायनो दिन्थिनो गोनां जादों। नाथाय बिथांमोननि हालोदखौ बुजिनो रावबो गैया। अब्लाबो पिसआ फैदों होननानै जों बुंनांगोन। जोबथेसालियाव जोबजाना दोननानै जिउ जोबलांनोसै हारिनि थाखाय बिग्रायारि, बे थाखाय बिग्रायखांनानै नांथाबनानै दिनै नैबे पुरस्कारखौ मोनदों। अब्लाबो खुनु शंका गैया, खुनु निराशा गैया। थेवब्लाबो मेगनाव मोदै लानानैब्लाबो, गोसोआव गावनि दुखु दाहाखौ दान्दिसे सम सिखोमानानै लानानैब्लाबो रायजो राजाफोरनिसिम खौरां फोसावहरो। मै जेलर थाकौथे थाकौथे,
बड'लेण्ड हय जाबो नाथाय बुजिनाया बुजिबाय बुजियैया बुंनांगोन जोङो पिसआ फैदों 4 लेन 6 लेन दिनै लामा जाबाय अखाफोरसिम दिनै मानसि दैथायहरनो हालायनाय पर्यायसिम मोनफैबाय नाथाय जोंनि ओनसोलफोराव दासिमबो थेला मोनसेयानो नारजाया नाथाय पिसआ फैदों थारैनो पिसआ फैमारबाय उन्दै बैसोनि लाइमोनफोरा जेब्ला जिनाहारि खालामजायो अब्ला साननैसो श'केस खालामो साननैसो बेनि थाखाय धरना कार्जकुसि लायो नाथाय बिजिरनाया माब्लाबाबो जाफुंसार महर मोना नाथाय पिसआ फैबाय नंखाय बांखाय सानैसो सुबुंफोरजोंहाय चाइनानिफ्राय फैनाय चाइना हादोरनि गुबुन हादोरनि देशनिफ्राय फैनाय नैबे बर'फोरा नाय नाफामफोरा होननानै सोंखारि जायो नाथाय बेनि फारसे जेबो एक्सन लानो हाया नाथाय पिसआ फैबाय बर' राव गेवलांथों होननानै होसिख्रावबाय थायो नाथाय अफिस कासारिफोराव फाइलफोरखौ नायगिदिंहैयोब्ला जोंनि नाफामफोरनि बर' रावा बहा सेकेन्ड लिस्टावसो थायो सरकारि नेम प्लेट सरकारि बेनार सरकारि पस्टारफोरावहाय जेब्ला बर' रावजों लिरो अब्ला सानैसो सुबुंफोरजों धरना कार्जकुसि बायदिसिना खालामनानै बायदिसिना स्ल'गानजोंहाय सोंखारि जानो गोनां जायो नैबे जोंनि बिटिआर पिस जोंनि बर'नि साफ्रोमबो दैदेनगिरि लिडारफोरा दिनै बर' रावखौ फार्स्ट प्रायरिटि बिटिआरनि मुङावहाय दिनै जिखुनु बिथिङावनो होन इन्ट्रडाक्सनबो गावनि मुंखौ बर' रावाव होनो हानाय खेमथायानो गैया दासिमबो नाथाय पिसआ फैबाय जाम्बा जाम्बि गोरिब गुन्द्राफोरा उफाय गैया सान्दुं थिं थिं गोसायाव सियार गंसे मोनगोन ना मोना नाथाय गसंनानैब्लाबो गुबुन भाषानि रावजोंहाय खोनासंनानै बुजिदोंबाबो बुजियाखैबाबो आखाइ खबनाया गोनांथार बेनो जाबाय जोंनि पिस मिथिं दावथिङाव खोनासंहैदों रायजो राजाफोरा फंसे गोसोनि बाथ्रा बुंनो होननानै सानदोंब्लाबो नाथाय बिथांनाव माइक गैया बुंनो बिथाङा खाबु मोना नाथाय स्टेजाव जनानै दाइसआव जनानै जाय दैदेनगिरिया माइक हमनानै गोसा गोसायै एनाउन्स खालामना होबाय बेखौनो खोनासंनानै खोमा रिंलायनाय न'सिम थाङो न'आव मोनहैफिनबा बुङो संख्रि दावदैनि दावराव अब्लासो मोनथिसिगोन बहा मोनगोन मेन्टेलि पिस जोंनि बर' सुबुंफोरा बबे खन्दआव नागिरना मोनगोन सुइजारलेण्डखौहाय गोजोननि नोगोर सुइजारलेण्डआ बहा दं बबे मेपआव दं हायोब्ला सोरबा अननानै दिन्थिहरोब्ला फोरमायहरोब्ला जोबोद मेन्टेलि पिस मोनसे मोनगौमोन पिसआनो फैमारबाय होननानै सेटिसफेक्सन खालामनानै लागौमोन निजेखौनो नाथाय जोङो मावरिया फावरिया बर' हारिफ्रा उफाय गैया जों नेनानै थागोन समखौ नेनानै दङ पिसखौ नागिरनानै जानो हागौ जोङो नागिरना मोनाखै मोजाङै नायबिजिरबा पिसखौ मोनगोन नामा होननानै नैबिदि आसा खालामनानै जोङो दा नेनानै थानांसिगोन सानसे नङा सानसे मोनगोन बेनिखायनो जोङो मोनजादोंबाबो मोनजायाखैबाबो मोनलोंदोंब्लाबो मोनलोङाखैब्लाबो गोसोखौ सान्त्वना होनानै दोननायानो जोंनि दा मुल कर्तब्य मुल खारन जानानै फैबाय जांख्रिथायारि बिग्रायारि बिथांमोनखौहाय दिनै जोबथेसालियाव सोनानै दोनदों बेफोरनि राहा लामाया माब्ला माइकआव मिडियायाव दामथिंलाबायनायखौथ' नुबाय नाथाय प्रेक्टिकेलि जाफुंसार महर माब्ला जागोन अब्लाबो जोबथारनायाव आं नैबेखौनो बुंगोन पिसआ फैबाय नोंथांमोननि मा राय नैबेखौ आंनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हागोन स' रायजो नोंथांमोन गोजोनथोंसै दिनैनि भिडिअ' नैबेसेनोसै फिन लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट टाइम टिल देन स्टे ट्युन बाय बाय